सराइबिल पेरिस क्रिस्टियान चार्चआ मेहेरगोनाङै सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। गसाइगाव मुखुमानि सिङाव थानाय सराइबिल पेरिसआ गायसनजेननायनिफ्राय दिनैसिम 50 बोसोर आबुं जाबाय। बेखौनो लानानै ओनसोलनि क्रिस्टियान धोरोमगिरिफोरा गाजा गोमजा मेहेरगोनाङै सराइबिल पेरिस क्रिस्टियान चार्चनि सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। बोहैथि दाननि 2 निफ्राय 5 खालारसिम सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै बे फोरबोखौ फालिदों। हाबाफारियावनो बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्रा जेरै राभा, सान्थालि आरो उराव हारिनि सुबुंफोरखौ बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों आरो गासै 54 ख्रिस्टियान मण्डलिफोरजों जथुम जानानै बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों होननानै फोरमायदों पेरिसनि गाहाय नेतारि आसित मोसाहारिया। बेयावनो आङो सिगां सेन्टाराव बड'लेण्ड बुब्लिनि जेनाखि निउस मिडिया बिथांमोननिसिम आङो सिगां सेन्टाराव गाहाम हामलायथिखौ बावनाय थाबाय। जोंनि सराइबिल पेरिस मेरि मादार अफ गड केथलिक चार्च गल्डेन जुबलिनि आरसि कमिटिनिफ्राय जानानै जोंनि जेनाखि गल्डेन जुबलि बियो थांनाय 2 तारिखनिफ्राय आरम्भ जादों। 2, 3, 4, 5 सिम जागोन, अर्थात गाबोन सानडे, गाबोनहाय बे जोबहैनाय जागोन। आरो बे गल्डेन जुबलिया ओरैबायदि जुबलि जादों मोनसे माने इसोरनि अननाय आरो हेफाजाब होनाय आरो बिनि जेनाखि बोरफोर जेनाखि आशीर्बादफोर बेयो बाख्नायथाव आरो बोसोरफ्रोमबोनिख्रुइ देग्लाय साबसिनै जादों। सराइबिल पेरिसआवहाय गासै 54 मण्डलिफोर दङ। बेयावहाय जाबाय मोनब्रै हारिनि मानसिफोर दङ। बे जाबाय बर', सान्थाल, राभा, उरां मोनब्रै हारिनि मानसिफोर दङ। आरो बे मोनब्रै हारिनि मानसिफोरनि गेजेरावहाय माहारिनि गेजेरावहाय दिनै बे गल्डेन जुबलिखौहाय खुंफुंनाय जादों। आलासि हिसाबै जोंना दङ, गाहाय आलासि हिसाबै जोंनि बङाइगाव डायसिस अफ बङाइगावनिनो मानगोनां जोंनिनो बिशप थमास पल'पुलिल आरो बेजोंनो लोगोसे जोङो खावलायनाय जादोंमोन तेजपुर डायसिसनिफ्राय आरो बेजोंनो लोगोसे दंबावो जोंना गुवाहाटी डायसिसनिफ्राय आरो लोगोसे बेबायदिनो गोबांथार जोंनि गेजेरावहाय मानगोनां फादार बिथांमोना सफैबाय आरो बिथांमोना सफैनानै साफ्रोमबो गावनि सम बायदियै गासै इसोरनि बाथ्राखौ फोरमायनानै जोंनि गेजेराव होगासिनो दङ। दानि बे गल्डेन जुबलिनि जोंनि आरसि कमिटिनिफ्राय बे मेसेजखौनो होगोन जे गोजोनथाव मोनसे मेसेजआ बेनो जे ख्रिस्ट समाजा ख्रिस्ट धोरोमा दिनै पृथिबीनि गेजेराव गासै गोजोननायखौ लाबोयो आरो मोनसेया जेब्ला बेखौनो जों गोजोननायखौ लाबोनो हादों। जोङो बुंनो सोलायनाया मा होननानै बुंनो थाङोब्ला ख्रिस्ट सिबियारिफ्रा मोनसेल' सोलायनाय नङा, धोरोम सोलायनायल' नङा, बेजों लोगोसे सोलोंथाइनि मोनसे जौगाथाय, समाजनि जौगाथाय, गासैनिबो साराउन्डिं अल डेभेलपमेन्टखौ जोंनि ख्रिस्टान समाजा दिनै मावबोनानै पृथिबीनि गेजेरावनो मोनसे गोजोन थासारिखौ लाबोनो हादों होननानै आरो जों आसा खालामदों बे गल्डेन जुबलिनि गेजेरजोंहाय जोंनि बुहुमाव थानाय साफ्रोमबो ख्रिस्टानफोर आरो गासै धोरोमारि मानसिफोरनिसिम गोजोन खौसेथि हामलायथिखौ जों आफा इसोरनाव बिगोन आरो जों आफा इसोरनाव आर'ज खालामगोन जेन जोंनि बुहुमावहाय गोजोननाय फैयो आरो ख्रिस्ट'नि रायजोआ एरलाङो, जों बेखौ हास्थायगोन। प्रथमते मैं बड'लेण्ड जुबली সাংবাদিক বন্ধুসকলক মই ধন্যবাদ জনাইছোঁ। আমাৰ সৰাইবিল পেৰিছ আজি 1973 পৰা ইষ্টাব্লিছ হোৱা আজি 50 বছৰ হ'ল আৰু যোৱা এই ফেব্ৰুৱাৰী 2 তাৰিখৰ পৰা আমি এই জুবলিখন আৰম্ভ কৰিলোঁ। 2, 3, 4 আৰু 5 এই পঞ্চম দিনা শেষ হ'ব আমাৰ। গতিকে আমি অতি আনন্দিত, সকলোৱে আমি 4টা সম্প্ৰদায় ইয়াতে গোট খাইছোঁ একেলগে ঈশ্বৰৰ বাণী শুনিবলৈ আৰু সকলো এই অঞ্চলৰ ৰাইজক আমি এটা শান্তিৰ বাণী শুনাবলৈ আমি বিচাৰিছোঁ। সকলোৱে যাতে শান্তি, ভাতৃত্বভাৱ আৰু একতা মিলাপ্ৰীতিৰে থাকি আমি আমাৰ সমাজখন আগুৱাই লৈ যোৱাৰ কাৰণে আমি এটা মেছেজ দিব বিচাৰিছোঁ। এই জুবলিৰ দৌৰতে আমাৰ ইয়াতে বিশেষকৈ আমি সেইদিনাৰ পৰা বহুত ধুমধামকৈ আমি উদযাপন কৰিবলৈ আৰম্ভ কৰিছোঁ। আমি বহুত ধুনীয়াকৈ যিমান আমাৰ ইউথ, আমাৰ পাৰিছৰ যিটো ইউথ কোৱাৰ্ছ আছে, গায়ক, গান গোৱাবিলাক, আলহীবিলাক আমাৰ সকলোৱে ইয়াতে উপস্থিত হৈছে। আমি সুন্দৰকৈ 2 দিন অতিক্ৰম কৰিলোঁ আৰু আজি তৃতীয় দিনা, অহাকালি শেষ দিন। গতিকে আমি সুখী যে আমি সকলোৱে একেলগে এই অঞ্চলৰ এলেকাৰ মানুহ যিয়ে বেলেগ সম্প্ৰদায় হওক, বেলেগ জাতি হওক, বেলেগ ধৰ্মৰ হওক, আমি সকলোৰে শান্তি, মিলাপ্ৰীতি আৰু ভাতৃত্বভাৱেৰে আমি
আমাৰ সমাজখন আগুৱাই লৈ যাম বুলি এইখিনি মেছেজ দিব বিচাৰিছোঁ। এই 50 বছৰীয়া গল্ডেন জুবলিৰ জৰিয়তে আমি এই জুবলিখন কেথলিক চৰাইবিল কেথলিক মিছন আমি উদযাপন কৰিছোঁ যদিও আমি সকলোকে আঁকোৱালি লৈ পেলাই আগুৱাবলৈ এই সমাজখনক আগুৱাই লগত লৈ আমাৰ ধৰ্মখন আগুৱাই লৈ যাবৰ কাৰণে আমি চিন্তা চৰ্চা কৰিছোঁ আৰু এইটোৱেই আমাৰ মেছেজ থাকিল সকলো ৰাইজলৈ। ধন্যবাদ থাকিল।